खुलुमबाय गिबियावनो बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिसायख'थि गेलेनो थाखाय बिटिसिनि मोन 30 बियाबफ्राव इउपिपिएलनि थासारिया जोबोर मोजाङाव दङ। बेनि गेजेराव आथिखालनि रायजो राजाफ्रा बयबो बुजियो सोरनि सोरखारा गोहोआव फैयोब्ला बांसिन मोजां जागोन। मानोना थांनाय 30-40 बोसोराव जाबादि थासारि दंमोन बेयो आथिखालाव सोलायबाय। बेनि गेजेरावनो 4 खावसे बोसोर इउपिपिएल दोलोआ सोरखार सालायनायनि उनाव जोंनि गुबुन गुबुन बिथिंफ्रा मोजांनि लामायाव फैबाय आरो जोंनि मोनदांथियाव फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोखौनो मदद खालामनो एबा इउपिपिएल दोलोआनो जाहाथे सोरखाराव फैफिनो बेखौ बयबो रायजो राजाफ्रानो हास्थायदों होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों बि.टि.आर.नि प्रमद बर' बिथाङा। सिला फोथाराव एमटिपिकेनि हानजासे दुथांफोरनि हानजाया सासे सेटेलाइट चेनेलनि मातिज्य सयकिया मुंनि सासे खौरांगिरिखौ गाग्लोबनायनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारदों नेमसुनि आफादगिरि बदरुल इस्लामआ। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय जुलाइनि 5 खालाराव खौरां बुथुमनो थांनाय सासे खौरांगिरिखौ एमटिपिकेनि हानजासे दुथां सुबुंफोरा गाज्रि बुग्लिनानै हरदों। बे गाग्लोबनायखौ लानानै नेमसुआ गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायदों। खौरांगिरिफोरनि खामानिया जादों जायखिजाया खौरां बुथुमनाय आरो रायजो राजाफोरनो मिथिहोनाय। नाथाय बेफोरबादि खौरां बुथुमग्रा खौरांगिरिफोरखौनो बेबादि गाज्रि रोखोमै गाग्लोबना हरोब्ला बेयो बेसे दुखुनांथाव। आरो आसामनि गुबुन गुबुन ओनसोलाव खौरांगिरिफोरखौ टार्गेट खालामनानै बुग्लिनाय जाथाया दायो सोलिबाय थादों। बेनि दायनिगिरिया आसामनि गिबि मन्त्रि ड हिमन्त बिश्व शर्मा आरो मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा। बिथांमोना खौरां बुथुमगिरिफोरखौ सम सम गोबां गाज्रि रोखोमै खोथा बुङो आरो खौरांगिरिफोरनि नाम आरो हारि आरो सिनायथिखौबो सोङो होननानै फोरमायदों। आसामनि थिकादारफ्रा नामावसो थिकादार, नाथाय 1 लाख रांनि खामानि मोनोब्ला 60-70 जौखोन्दो रांखौनो बिसोर जायो आरो बे खौरांखौ जेब्ला खौरांगिरिफोरा रायजो राजाफोरनि सिगाङाव मिथिहोयो अब्ला बिसोरो लाजिनांनानै खौरांगिरिफोरखौ गाग्लोबो होननानै फोरमायथिबावदों नेमसुनि आफादगिरि बदरुल इस्लामआ। 5थि खेबनि थाखाय कक्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव आर'नाइ एन्टारटेनमेन्ट कअपारेटिभ ससाइटिजों खुंजाबाय थानाय एमआर मिस किड्स टीन आरो एमआरएस बड'लेण्डनि जोबथा बादायलायनाया दिनै जागोन। खुंजानो गोनां जोबथा बादायलायनायाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ नायफैनानै बाहागो लानो थाखाय खावलायहरदों आर'नाइ एन्टारटेनमेन्ट कअपारेटिभ ससाइटिनि फाउन्डार जयख्लं बसुमतारी बिथाङा। एनआइए केस नांनानै जेलाव थानांनाय सा 7 एनडिपि केडारफोरा मैया उदां अख्राङाव फैनो हाबाय। मख'नो गोनांदि सा 11 एनआइए केस नांनानै थानाय एनडिपि केडारफ्रा बाक्सा जिल्ला जुडिसियेल कर्ट कमप्लेक्सनिफ्राय थांनाय 1 जुलाइआव बेलनि गनायथिखौ मोननो हादोंमोन। बाक्सा जिल्ला जुडिसियेल कर्ट कमप्लेक्सनिफ्राय बेलनि गनायथि मोननायनि उनावबो सा 11 एनडिपि केडारफोरनि गेजेराव सा 3 एनडिपि केडारफोरा गुबुन गुबुन जिल्लानि कर्टआव खामानि थाबावनायनि थाखाय जेलनिफ्राय उदां अख्राङाव फैनो हायाखै। नाथाय सा 7 एनडिपि केडारफोरा नलबारि जिल्ला जेलनिफ्राय मैया उदां अख्राङाव फैनो हाबाय। जेलनिफ्राय गबोनाय एनडिपिनि सा 7 केडारफोरा जादों सोमखोर बसुमतारी, लनकेश्वर बर', सन्तोष बर', बिन'द मुसाहारि, सुर्य गयारि, राहुल इस्लारि आरो गुबुन सासेया जलेश्वर बसुमतारी। जाख्ल'नायजों लोब्बा थानाय आसाम पुलिसनि 2 अफिसारखौ रिजार्भ क्लज खालामनाय जाबाय। धुबुरीनि एसपि लीना डलिया बेनि सायाव गोख्रों राहा लानानै पुलिस अफिसारनि रिजार्भ क्लज खालामनानै होदों। लीना डलियानि बिथोन बादियै रिजार्भ क्लज खालामनानै होजानाय 2 पुलिस अफिसारखौ बालिपारा पुलिस थानानि साब इन्सपेक्टर तपन डेका आरो गुबुन सासेखौ सापतग्राम पुलिस स्टेशननि साब इन्सपेक्टर सन्जीब मजुमदार होननानै सिनायथिनो हादों। बिसोर 2 पुलिस अफिसारखौ गावसोरनि बिबाननिफ्राय बोख्लायनाय जादों आरो बिफानारि नायबिजिरनाय समहालागै रिजार्भ ब्रान्सआव दैथायहरनाय जादों। चिरां जिल्ला जिथि दुवार दख'रा एबसुनि बानजायनायजों चिरां जिल्ला रुनिकाटा गोजौ आरो गेजेर फरायसालिनि नब्लाङाव चिरां जिल्ला जिथि दुवार दख'रा एबसुनि सिंनि फरायसालियाव बर' बिजोंजों फरायनानै सेबाजों खुंजानाय 2025 इंराजि मायथाइनि गोजौ फरायसालिनि जोबथा आनजादाव दख'रानि सिङाव 100 एबा 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो जिसिटि रत्नेश्वर ब्रह्म देरहासात बान्था गथायनाय हाबाफारि बानजायदों। बे हाबाफारियाव जिथि दुवार दख'रा एबसुनि सोद्रोमा दैदेनगिरिफोरजों लोगोसे जिल्ला एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। सिलचराव साननि समावनो सासे हिन्जावसाखौ किडनेप खालामदों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला थाखो 10 आव फरायनाय सासे फरायसा हिन्जावखौ 4 सेंग्राफ्रा साननि समावनो किडनेप खालामदों। हिन्जावसानि नखरा फोरमायथिनाय बादिब्ला 4 सेंग्राफ्रा मोनसे राजा लामा हाइस्कुलनि साखाथियाव गंसे गारियाव लाबोदोंमोन आरो सदरघाट मुंनि दालां फारसे लानानै थांदोंमोन। बे जाथायखौ खौरां मोननायनि उनाव हिन्जावसानि नखरा थानायाव गांसे एजाहार थिसननाय जाबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। प्रमद बर'नि दैदेननाय बि.टि.आर. सोरखारा गासै
ब्रैजि समस्तियावबो मुलाम्फागिरि लोगो हमनाय आरो समाज रांखान्थि सांग्रांथि मेल खुंबोनाय लेखायै मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 32 नं भेरगाव बिटिसि बियाबावबो बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादोंमोन। भेरगाव ब्लक UPPL आरो बिटिआर सोरखारनि बानजायनायाव भेरगाव महकुमा बेंगिरिनि पेरेड ग्राउन्डआव बे हाबाफारिया जायो। गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। मैयानि मेलनि गेजेरजों आलारि सोरां बिथांखिनि माखासे थानसालि लुफुंनो थाखाय 2 लाख रांनि अनसुंथाइ होनाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।